खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जोबजासिम। बिदिब्ला नायलांबाय थादो आरो आंनि दिनैनि भिडिअआ जागोन दोंसे खन्थाइ आवरायनाय बा फरायनाय आरो बे खन्थाइआ आं निजानो बानायनाय। नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसो दङब्ला अननानै दान्दिसे खोनासंलांदो आंनि खन्थाइखौ। बे खन्थाइआ माने जोंनि मानसिफोरनि आरो बयबो साफ्रोमबो मानसिफोरनि साननाय बा फिलिंस जेनेबा आखलबो नंजोबद्राया जेनेबा माबायदि गुबुननि सायाव माबायदि सानो ओमफ्राय गावखौ माबायदि साननानै लायो बिनि सायाव आरो जेनेबा माबोरै गावखौ मोजां होननानै माने गावखौ मोजां प्रुफ होनानै गुबुनखौल' माने माबोरै दाय नागिरबाय थायो आरो गुबुननि सायावल' गावहाल' मोजां गावहाल' मा होनो गेबें जानानै गुबुनखौल' गोरोन्थि बुजिनाय बेनि सायाव आरो आंनि खन्थाइआ। बिदिब्ला खोनासंलांदो। खन्थाइनि मुङा जाबाय नोंनिबो गोरोन्थि जानो हागौ। जेब्लायबो जों गुबुनखौ दाय होबाय थायो, गुबुननो दायखौ खोख्लैना होबाय थायो। जेब्लायबो जों गुबुनखौ दाय होबाय थायो, गुबुननो दायखौ खोख्लैना होबाय थायो। जायखिजाया थासारियावनो गोरोन्थि बुजिना लायो। जेखि जाया मानो औ बिनि थाखायनो जादों, औ बिनो बिब्दि खालामथारदों। जेखि जाया मानो औ बिनि थाखायनो जादों, औ बिनो बिब्दि खालामथारदों। आरो नों माब्लाबा बेखौ सानफेरदोंना नोंबोदि गोरोन्थि जानो हागौ? नोंबोदि खामानिखौ माब्लाबा बिब्दि मावो जे गासिबो गुलाय गुजाय जालाङो। नोंबोथ' साबद्रायनाय नङाना? नोंनि सिङावबोथ' रोजा गोरोन्थि सान्थौफोर दं, जाय सान्थौफोरा नोंनि नोजोराव गेबें आरो गुबुननि नोजोराव गोरोन्थि। नोंनि सिङावबोथ' रोजा गोरोन्थि सान्थौफोर दं, जाय सान्थौफोरा नोंनि नोजोराव गेबें आरो गुबुननि नोजोराव गोरोन्थि। बबेखानि साननांगौआ बेनोदि जों जोंनि गोरोन्थि सान्थौखौ एबा जोंनि गोरोन्थिफोरखौ माब्लाबाबो नायस'ना। बबेखानि साननांगौआ बेनोदि जों जोंनि गोरोन्थि सान्थौखौ एबा जोंनि गोरोन्थिफोरखौ माब्लाबाबो नायस'ना। जोङो गुबुननि सायाव दाय जाबसिननो, गोरोन्थि नागिरना दिहुननो मोजां मोनसोगारो। जोङो गुबुननि सायाव दाय जाबसिननो, गोरोन्थि नागिरना दिहुननो मोजां मोनसोगारो। जेरै हायो गावखौ थार फोरमान होना गुबुनखौ गोरोन्थि होनना फोरमान होनो हाबानो देरहानाय मोनो। जेरै हायो गावखौ थार फोरमान होना गुबुनखौ गोरोन्थि होनना फोरमान होनो हाबानो देरहानाय मोनो। गावखौ एसेबां साबद्रायनाय साननो नाङा। गावखौ एसेबां साबद्रायनाय साननो नाङा आरो माब्लाबा माब्लाबा गुबुननि नोजोरजोंबो थासारिखौ नायनाया मोजां आरो माब्लाबा माब्लाबा गुबुननि नोजोरजोंबो थासारिखौ नायनाया मोजां। गोजोन्थों।